खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि बबेन ब्रह्मआ गोमानानै दं। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा मेसाखि रामसिं गामिनि थेमब्रा ब्रह्मनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि बबेन ब्रह्मआ थांनाय 22 अक्ट'बरनिफ्राय बहाबा गोमानानै दङ। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बबेन ब्रह्मआ देहायारि जेंना गोनां होननानै मिथिहोदों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सुबुंखौ जुदि सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901695240 मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजोङै फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। नैथि खौराङाव दङ दिनै एडिआरि आनजादनि थाखाय आसामाव मबाइल इन्टारनेट सिबिथायखौ फुंनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम बन्द खालामनाय जादों। थामथि खौराङाव दङ रासेल गुप्ताया मिस ग्रेन्ड इन्टारनेशनेल 2024 बिमुं देरहानो हादों। रासेल गुप्ताया 2013 मायथाइनि उनाव खुंजानाय बिउटि पेजेन्टनि 12थि बिसानाव गोग्गाथाव मिस ग्रेन्ड इन्टारनेशनेल 2024 बिमुं देरहानो हानाय गिबिसिन भारतारि जानो हानानै जारिमिन सोरजिदों। ब्रैथि खौराङाव दङ सानै गथ'नि बिफाया सासे लाइमोन सिख्लाखौ लानानै खारदों। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि बुदरा हाबि गामिनि सानै गथ' गोनांखा बिदावसा बर' मुंनि सुबुङा टंला थाराइबारि गामिनि अनिल दैमारिनि फिसाजो हेमासि दैमारिखौ लानानै खारदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय सुबुंफोरखौ बबेयावबा नुसनबायोब्ला 7637805282 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनायजों लोगोसे आरो खाथिनि पुलिस थानायाव खबर होनो खावलायदों न'खरनि सुबुङा। बाथि खौराङाव दङ गसाइगाव बिएड फरायसालिमायाव मैया साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि खुंफुंदों। सुबुंफोरनि थांनानै थानाय जिउआव जेब्लायबो साखोन सिखोनै थानाया गोनांथार। बेखौ नोजोर लाखिनानै मैया गसाइगाव बिएड फरायसालिमायाव साखोन सिखोन खालामनाय मोनसे हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियावनो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथांजों लोगोसे गसाइगाव बिएड फरायसालिमानिनो बिबुंगोरा आरो गासैबो फरायसाफोरा मैखोमै बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ गोमानानै थानाय सासे लाइमोननि गोथै सह'खौ सुपारि गार्डनि हाग्रायाव मोननो हादों। तुरियापार गामिनि आब्दुल मुतिन फुकिरनि फिसाज्ला 34 बोसोर बैसोनि आब्दुल मुतिन शेख मुंनि लाइमोनखौ फासि नांनानै थानाय थासारियाव मोनदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 20 अक्ट'बरनिफ्राय आब्दुल मुतिन शेखआ गोमानानै दंमोन। न'खरनि सुबुङा सुपारिघाट ओनसोलनि हाग्रायाव मैया नागिरनानै मोनो आरो जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायाव पर्बतजरा महकुमा सिंनि काजिगाव पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो आरो नायबिजिरनायखौबो जागायो। स्निथि खौराङाव दङ सांग्रांथियारि खौरां नावकाटा हालामाव दाखाथिनि लुथिनाय सासे फालांगिरिखौ गोदोना सेरथेनानै नोगोद 1,20,000 रांखौ लानानै थाङो। मोनाबिलिनि समाव रनजित स्वर्गियारि मुंनि सासे फालांगिरिया गावनि दखानखौ बन्द खालामनायनि उनाव न' फारसे फैबाय थानाय समाव माखासे दुथांफोरा लामायाव बेंथेना रनजित स्वर्गियारिखौ गोदोना सेरथेनानै हुस गैयै खालामना 1,20,000 रांखौ लानानै खारदों। बे जाथाया तामुलपुर जिल्लानि नावकाटायाव सोमजिदों। जाथायजों भुगिनांनाय नावकाटानि थागिबि रनजित स्वर्गियारिया फोरमायनाय बादिब्ला बाइकजों फैनानै लामानि दालाङाव सिगांनिफ्रायनो थाफैखानाय 4 लाइमोन दुथांफोरनि मोनसे हानजाया लामायाव बेंथेना गावखौ हरखाबै गाग्लोबदों। फालांगियारि रनजित स्वर्गियारिया गावनि गेलामाल दखाननि थाखाय बेसादफोर लायनो बेंकनिफ्राय रांखौ बख'नानै न'आव लाबोदोंमोन। नाथाय न'नि लांगोना सेरनिफ्रायनो बाइकजों फैनाय 4 सुबुंनि मोनसे दुथां हानजाया रांखौ लुथिनानै लाङो। बे जाथायनि सोमोन्दै सुहागपुर आउटपस्टआव एफआइआर होदोंब्लाबो सुहागपुर पुलिसआ सुलु लानो फैयाखै होनना फोरमायदों जाथायजों भुगिनांनाय फालांगिरि रनजित स्वर्गियारिया। 8थि खौराङाव दङ खैराबारि 24थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर बादायनाया थुंगेबाय। खैराबारि एबसु आरो खैराबारि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव खुंनाय 24थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर बादायनाया मैया जोब्बाय। खैराबारि बालिसिता टाउन हाइ स्कुल गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बेखेवना होयो आरो हाबाफारियाव ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारिफोरा आलासि महरै बाहागो लायो। बे जोबथा गेलेनायाव नावबान्दा सानराइज एफसिआ मुकालमुवा एफसिखौ 4-0 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों। 9थि खौराङाव दङ गुरुबासा प्राइमारि इउपिपिएलआव बिपिएफनि 4 सोद्रोमाफोरा जयेन जादों। मैया गुरुबासा प्राइमारि इउपिपिएलआव सिडली ब्लक बिपिएफनि सोद्रोमा आरो गुरुबासा प्राइमारि बिपिएफनि बारग' रांगिरि कमल नार्जारि, गुरुबासा प्राइमारि इयुथ बिपिएफनि बारग' लेङाइ आफादगिरि
प्रेम नार्जारी, गुरुभाषा प्राइमारि BPFनि बारग' नेहाथारि रनजित नार्जारी, गुरुभाषा प्राइमारि इयथ BPFनि सोद्रोमा फाकन नार्जारिया UPPL दोलोआव जयेन जाबाय। 10थि खौराङाव दङ इन्दु बसुमतारिया इन्डिया साइनिं एवार्ड मिसेस इमार्जिं मडेल अफ द इयार 2024 बान्था मोननो हादों। बर'नि मुंदांखा मेथाइ बाजै अ बाजै भिडिअ मेथाइनि फावखुंग्रि इन्दु बसुमतारिया भारतनि सनमान गोनां इन्डिया साइनिं एवार्ड मिसेस इमार्जिं मडेल अफ द इयार 2024 बान्थाखौ मोननो हायो। गुवाहाटीनि मासख'वायाव थानाय ITA आव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बलिउडनि फावखुंग्रि महिमा चौधुरीनि आखाइनिफ्राय बे सनमान गोनां बान्थाखौ आजावो इन्दु बसुमतारिया।